दाथ' बेयो उन्दुनानैसो दं खोमा। सोर उन्दुना दं? माने नोंसोरनि साना मामोन बारहुंखाया? औ उन्दुना दं बियो। नोंहा गाननायफोरा सिजोबदों माथो, अखा सिजादोंमोन नामा? औ मेडाम, थारमाने अखा सिजादोंआनो। माने उन्दुनानै दंमोन नालाय अखा हानायखौनो मोनथिस्लाबाखैमोन मेडाम। बेनिफ्राय ओइ गारि स्कुटिया माने थिखाङाखैमोन नालाय बेयावनो सिनानै थिखन्नाय जाबाय, बेयावनो सिजोब्बाय मेडाम। आंबो जायो बेबायदिनो गेजेर गेजेर। मा बुंनो पुलिसनि दिमाग, मोदोम सिदों ड्रेस सिदों बेफोरखौनो सोंबाय थादों। माबार थांबाबो जासिगौ, बेना गारिया दिनैसो जोंनानै लामा गेजेरावसो, लामा मोखाङावसो गाज्रि जानो मोनबायना। दे मेडाम जिरायथ'लाय, आं बाबुखौ लिंना लाबोनि, बे एसे नायनो हायो नामा गारिखौ। औ दे लिंना लाबो, एसे नायथारथोंसै, डिस्टार्ब होनाय जाबाय आरो। जेबो नङा मेडाम, आरो आं लिंना लाबोनि, जिरायथ'। डिस्टार्ब सोरबा गुबुन मानसिबाबो गुबुन, बेबो पुलिसासो फैदों दिनै। ओरैनोबा पुलिसा फैया, केसखौबा सल्भ खालायनो हायाखै, गारि फाहामना होनांगौ। रनिखौबा नागिरना होनो हायाखै, बिनि गारिखौ फाहामना होनांगौ। बायजोआव ओंखाराबानो जाबाय बियो, हालानि डेड बडिखौ नुब्ला सेस। माबार खोबना दोनहैनो होनि र', बे प्लास्टिक ट्रिपालजों। र' बारहुंखानो ट्रिपालखौ हैना फैनि आं। आइया मा खालायमारखौ? सोर फैदों नायनो थांनाया मा दाबो फैनो रोंला? आरो बे हर गेजेराव सोर फैमारखौथाय? नै खाथिनि मानसिफोरा मायबा हमदांनो मोन्दों जोंफोर मा खालायदों? खाथिनिफोरा सोरबा नुहुरदों नामा? मायबा खोनानाय नामा? ना बे खाथि लोङानि न'खरा बुला बुसि खालायनायखौ खोनादों? जोंहानि न' उनखिनि न'खराथ' गैयालै, बिसोर रावबावबो थांदों। होमब्ला आरो गुबुन सोरबाव बै फ्रन्टनिया फैदों नामा? खोनादों नामा बियो हालाखौ बुनायखौ, गाख्रबनायखौ? ना आदा रनिसो? खिजानि आदा रनियासो फैमारबाय खोमा। बे हर गेजेराव नङाब्लाय सोर फैनो? जोंहाथ' रावबो आलासिबो गैया। औ नायनो थांनो र', आदा रनिसो फैदों खोमा। है, आदा रनि फैब्लाथ' आइया गाख्रबसिगौ। आबा, पुलिस फैदों, पुलिस। मा? पुलिस? माबोरै मोनथिखो आइ पुलिसा? नै जेबो मोनथियाखै जोंफोरनि खोथा, बे पुलिसा गोरोन्थियावसो फैफ्लांदों, माने इमारजेन्सि जानायखाय। बेना गारिया हामा जादोंनो, बेनिखायनो फैदों जोंफोरनाव। बे गाम्बारि इन्सपेक्टरा, जोंहा बे रनिनि केसखौ नायनाया, बेनो फैदों, नोंखौ गारि फाहामनो लिंगासिनो। बिदिसो नामा? आंलाय माथो आयै सोरबा कमप्लेन हरनानै जोंखौ हमनोसो फैबाय नामा? हमनोथ' फैयाखै, नाथाय माबोरैबा नुब्लाथाय प्रब्लेम जागोन आबा। माबा खालाय, नै बे प्लास्टिकखौ खोबनानै दोनथ' बेखौ। बे गाम्बारि पुलिसा थाङागौ मानि बेखौ खोबनानै दोन। बेनिफ्राय नों फै, माबारै नोंखौ गारिखौ नायनो लिंहरदों, गारिया हामा जादों बेना। फै, माबारै फै, बेखौ ओरैनो खोबनानै दोनबो। गारि फाहामनांगोन आरो? औ, बेना गारिया एसे गाज्रि जादोंनो। फै, माबारै फै। आरो बिराद साक खालाय दे, बिराद कुइसन सोङो। आंनि जि सिनायफोरखौ सोंदों, माने एसेबां सिखौ होननानै। नों गाननायखौ गानस्लायनानै बै उनखिनि दरजानिफ्राय हाबनानै नोंनि रुमनिफ्राय गानस्लायना फै। बेनिफ्राय माथो होफै बेखौ। फै, माबारै फै। दे थौ होमब्लालाय। आयै, बेनिफ्राय मायबा सोंबावदों नामा बियो? आं मायबा... जेबो सोङाखै, जेबो गिनाङा नोङो, जेबो दद' मद' एन्सार होनाङा। आं खालि नोंखौ उन्दुना दं होननानै बुंदों। नोङो साफा मोजां ड्रेस गाननानै उन्दुना थानाय बायदि बेबायदि ओंखारबोबानो जाबाय। बिनाबो गारिया दिनैसो गाज्रि जानो मोनबायना। थौ। फै, माबारै फै, बेखौ खोबनानै फै। गोबाव दा खालायसै, नङाबा आरो नागिरनानै बेफोरखि फैलाबायगोन अबावबा। हर प्लास्टिकखौ खोबनाय आं। हे गड, हेल्प आस, जोंफोरखौ मदद खालाय। बेखौ बुथारनायाव जेरैबायदि मदद खालायदोंमोन, बेखौ बेबायदि फबना दोननायावबो मदद खालाय। मोजाङै खोबना गालांनि। जाबाय दे, बेखौ रावजोंबो नुजादा होसै। आं माबार थांनि। थाब माबार, गारिया हामनायबा हामगौमोन। बे गाम्बारि पुलिसा माब्ला थांगोन? बेनिफ्राय इन्सपेक्टरा, बे थांबा सान्थि मोनसिगोन। आबा, जायाखै? हागोन ना हाया नोंलाय? जासिगोन र'। हागोनबा थाब खालायदो आबा, आरो हायाबा हाया होनना बुंखादो। बे पुलिसखौ माबार एंगारहरनांगौ जोंफोरनि न'निफ्राय। नै जासिगोनानो। हाबाय बाबु।
औ मेडाम नै जाथारसिगोन जासिगोन र'। बैयावबो एसे माबा जाना दं र'। मोजाङैनो रोंगौ दे ना गारिफोरखौ फाहामनो। फरायदों नामा बियो मेकानिक लाइननि माबाफोर? फरायाखै मेम, माने बिहा एसे इन्ट्रेस्ट दं आरो न'नि गारिफोरखौनो बेबायदि नायलाबायो, बेबायदिनो एसे रोंलांदों। ओह ग्रेट, बेबायदि इन्ट्रेस्ट दंबा बेफोरखौनो खालायनो हायो माथो। औ हायो मेम, नाथाय न'आवनो बिजनेस दंखायोना, बेनिखायनो आं एसेबां गोसो होनो होआखै आरो। मेम जाबाय दे, थांनो हासिगोन नोंथाङा। हा? माने मेम मोजां जाबाय आरो गारिखौ सालायनो हासिगोन नोंथाङा। भगबान, हामबाय दे गारिया। बे पुलिसा दासो थांसिगोन बेनिफ्राय, नङाबा बे खिबावनो नांथाना थाबाय थागौमोन। वाह ग्रेट, इमप्रेस जाबाय आं। मोजां दे मोजां बाबु, मोजां। नों गारिखौ फाहामनानै होबाय, थेंक इउ दे, थेंक इउ स' माच। नाथाय एसे डिस्टार्ब होनाय जाबाय आरो नोंसोरखौ। जेबो नङा मेडाम। थांदों, माबोरै थांदों? दे होमब्ला आं थांथ'नोसै। औ थां। दे मेम होमब्लालाय। औ दे। दे थाथ'ना। औ। औ दे। दासो आंखौ फैफिननाय बायदि मोनबाय आं बिखौ थांनायखाय। थुदो आबा, थुदो। औ। दे आबा, माबार होदो हाया, सोरांथारसिगोन। औ आयै र'। आं बे पाप्पि बोरायनि माबाफोर बुस्थुफोर दङ नामा नायहैनि न' सिङाव। माबाफोर बिनि बुस्थुफोर जिनिसफोर दङबा बेखौ फबफानांगोन, नङाब्ला सावनांगोन। औ आयै, मायबाफोर थानोबो हानाय बिनि, चेक खालायदां न'आव। साला बोराय, माबोरै मोनखो दानिया? जुदि नोंनि गोसोआ एसेबां सेवनाय गाज्रि जानाय नङामोन, नों जेलनिफ्राय फैनानैबो थांना थानो मोनगौमोन नों बोराय। दा माबोरै मोनखो थैनानै? नोंनि गिदिर खोथा मालायखौ बुथारनो नागिरना दा माबोरै मोनखो? बांद्राय मालायनि गाज्रि नागिरब्ला बेबायदिनो जायो, गाज्रि जायो। दानिया थादो हा सिङावनो। आयै 100% थैथारबायना बियो? औ आबा, र' बे खर' ओंखारनानै दङ, बेखौ मोजाङै फबथारनि आं। दानाबा रावबो सिनायला, हाजों समान जाखाबाय। हाला बोराया, पाप्पि बोराया हानि सिङाव समान जानानै थाबाय। दा रावबो पुलिसा फैब्लाबो हमनो हाखाला बिखौ। आयै, थारैनो जों सानैनि नाजानायाव बे बोराया थैमारबाय। औ, जोंफोरनि जिउनि बयनिख्रुइबो मोजां सान दिनै। बे बोराया थैनायानो जोंफोरनि बयनिख्रुइबो मोजां सान। दिनैनि सानखौ बावनो हानाय नङा। बे बोराया थानायनिफ्रायनो जिउआ असान्ति जानानै दंमोन। दिनैनिफ्राय आङो सुखुनि, खुसिनि, गोजोननि हां लानो हागोन। नङाब्ला बे बोरायनि थाखाय आं उन्दुनो हाया जादोंमोन टेनसनावनो। दासो जानो लोंनो सुखु मोनगोन आं। खालि मोनसेल' टेनसन, आबार'निया फैयासै। आयै, बेनिफ्राय बै गाम्बारि पुलिसा, इन्सपेक्टरा जोंखौ जेबो सोंथ' जायासैना? जायाखै, बियो जेबो सोंख जायाखै। आरो बे हालाखौ सिनायखाया, मोनथिखाया बियो। सोर दङ बे हालायालाय? रावबो गैखाया बेखौ सोरबा नागिरनोबो। आरो बेखौ बे खाथि खालानि मानसिफोरा फाग्ला होननानैसो मिथिगौ। पाप्पि बोराय साला। पाप्पि बोराय, थैमारबाय नोङो, थैमारथारबाय। दा हा सिङाव थानानैनो जोंफोरखौ बुथारनो नाजाबानो जाबाय। हा सिङाव थानानैनो फैसाफोरखौ रानलायबाय थाबानो जाबाय। धोन सम्पतिनि लबावनो थैलांबायना नोङो बोराय। नोंनि फिसालायाबो सम्पतिनि लबावनो थैबाय, नोंबो सम्पतिनि लबावनो थैबाय। नङाब्ला बेसे मोजाङै नोंसोर संसार जानो हागौमोन। दा थैना मोजां मोनबाय नोङो, पाप्पि बोराय, थैना मोजां मोनबाय। दा सम्पतिखौ रानलायबाय थाबानो जाबाय हा सिङावनो। आबा, जेबो गिनो गोनां गैला आरो। बे बोरायाल' जोंफोरनि सुथुरमोन। दा बिन्दास थानो हासिगोन आबा। मिनिबाय थानो लुगैबाय आं बे बोरायखौ बुथारनो। माने आं फोथायनायखौनो मोनाखै। सिमां बायदिसो मोनबाय थादों, हाला बोराया थैबाय। आयै, बिखौथ' बुथारबाय, थैबाय। नाथाय आयै, बियो आंनि आबौमोन नामा? आंनि असे बिबौमारमोन नामा आयै बियो? आबा, नों मा सानो? बेफोरबायदि एसेबां आखल गाज्रि मानसिया सोरनिबा असे जानो हायो? असे जानायमोनब्लादि बेबायदि खालायगौमोन? नोंखौ बुथारनो नागिरगौमोन, आंखौ बुथारनो नागिरगौमोन? आबा बारहुंखा, असे नङि आरो बे बोरायनि खोथा। दिनैनिफ्रायनो
जों बेयावनो बेखौ जेरै फबना दोनदों बिनि खोथाफोरखौबो बिनि गोथै सहजों लोगोसे गासैखौबो फबनानै दोनखादों आरो इयुनावबो बे बोरायनि खोथाखौ माब्लाबाबो दिहुनफिननांला बेबायदि मानसिया रावनिबो असे जानो हाया बे धोन सम्पतिनिल' असे आरो मोनसे खोथा मोजाङै खोनासं आबा बे बोरायखौदि नों बुथारदों नोंनि आखायाव थैदों जोंहानावदि फबदों बेफोर जाथायफोरखौ बेफोर खोथाखौ इयुनावबो माब्लाबाबो रावनोबो दाखिथासै दिनैनो बावगारखादों बेफोरखौ दिनै मा जादोंमोन मा मादोंमोन दिनैनो बे बोरायजों फबनाय लोगोसेनो गासैबो बाथ्राफोरखौ फबना दोनखादो हा सिङाव गासैखौबो बावगारखादो बेनो जोंफोरनि न'नि थाखाय मोजां जागोन औ आइ सोरांबाय नामालै ओइ सोरांहांमारबाय माथो सोरांनायाथ' सोरांबाय र' दाथ' आंना सोरांबानो खिनोसो ओंखारोलै हासुनायखौथ' जेनाव बेयावनो हासुना दोनबाय र' दा खिनायखौ अबाव खिनो दसेबावबा खिनो ओंखारबावसिगोनसो आङो बिराद महा मुस्किल जाबायलै दा हासुनायखौथ' जानला मोनला जेराव बेयावनो हासुबाय खिनायखौ दा अबाव खिनो आं पाब्लिक टयलेट दंना गैलाबा बेयाव पाब्लिक टयलेट थैद बे उनखिं वालनि उनफोरखिंलाय खिजागोन ना खिजायालाय हैद मा जिनिसलै ओइ बे मानि बेगआ हैद बावनासो दंमोन आं हैद सरि दे सरि गाफ्लांबाय आं सोरनिबा मानि बेगमोन पार्सआबो लेडिसनिसो सोर लेडिसनि जाखोथाय खेवना नायनि र' फैसाबो दंना गैया सिख्लाफोरनि बेग बे लिपस्टिक खाजलसो मोनाथ' बेयाव सिख्लाफोरनि बेगावलाय अबाव फैसा थानोलै बिसिनियाव देलायनाय मालसो थायो बुंजासे ओरैनोथ' रावनोबो जाहोखाया सिख्लाफोरा जाबाबो गावबा गावसो जाखायो सिख्ला लोगोफोरनोबो जाहोखाया सेंग्राफोरनोथ' थैबाबो जाहोआ गावसोरसो जागोन लुथि जेबो गैयालै बे पार्सआवबा बे लिपस्टिक खाजलसो मोनखागोन आं बेयाव थेवबो नायनोसै दे मा दं सोरनि बेग जाखो बे